गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशना 18थि गायसनथाय सानफालिदों। दिनै 2 जानुवारि खालाराव अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशना क'क्राझारनि खाथियाव थानाय गाहाय मावख'आव 18थि गायसनथाय सानखौ सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनै फुंबिलि समाव आफादगिरि धनन्जय ब्रह्म बिथाङा गौथुमनि फिरफ्लाखौ बेरहोनायजों लोगोसेनो गायसनगिरि आफादगिरि रुंसारि कपाल चन्द्र बसुमतारी बिबार बावजेनो। सोरखारा गावबुराफोरखौ जाबायदि सन्मान होनांगौ बेबायदि होआखै, जाबायदि खाबु मोननांगौ बेफोरखौ मोनफुंनो हायाखै। सोरखारनि फारसेनिफ्राय जोबोद सुस्रांनायनि राहा लायाब्ला आरटिआइ होनायनि राहा लागोन होनना फोरमायथिदों क'क्राझार जिल्लानि गावबुरा एस'सिएशननि आफादगिरि बिथां मुसाहारि बिथाङा। गायसनथाय साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि सेक्रेटारि मुर्सि नरेन चन्द्र बसुमतारी एसएस बिथाङा। रां जाख्ल'नायनि अजद दैखांनायनि सायाव रोखा खेंफोरथि होदों तुलसिबिल पेस्टिसनि मासिगिरि शफिरुल इस्लाम मण्डला। तुलसिबिल पेस्टिसनि मासिगिरि आरो सोद्रोमानि सायाव +न'नि मुङाव रां जाख्ल'दों बुंनानै माखासे खौरां बिजोङाव खौरां फोसावनायखौ लानानै दिनै रोखा खेंफोरथि होफिनदों तुलसिबिल पेस्टिसनि मासिगिरि शफिरुल इस्लाम मण्डल बिथाङा। +न'नि मुङाव रावबो बिजाथिफोरनिफ्राय थाइसेबो रां लानाय जायाखै। जुदि सोरबा रायजो राजाफोरनिफ्राय सोरखारनि माबाफोर बिथांखिनि थाखाय रां लादोंब्ला गावखौ आयेननि राहा लानो हागोन होननानै रोखायै बुंथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावदों बेफोर गासैबो बेरेखा दोलनि फावफान्दायनायसो होननानै बुंथिबावो। गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंजानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 9थि बोसोर जथुम्माया दिनै नैथि साननि गिबि हाबाफारि बायदियै दिनै फुंनि 9 रिंगायाव फिरफिला बेरहोनाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि फिरफिलाखौ बेरहोयो आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला हादरसानि आफादगिरि बिथांमोनाबो जिल्ला हादरसानि आफादनि फिरफिलाखौ बेरहोयो। बे फिरफिला बेरहोनाय हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'। लोगोसे बाहागो लाबावदों BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय पि नार्जारी बिथांमोना। खुंगा 9थि बोसोर जथुम्मानि फिरफिला बेरहोनाय हाबाफारि जोबखांनायनि उनावनो बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव मुंख्लंफोरनि मुङै बिबारखौ बावजेनो खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म बिथाङा। पुलिस आरो रांखुस लाना हमजादों। गोदान बोसोरनि समावनो कनस्टेबलआ हमजादों। गोदान बोसोरनि जागायजेननायावनो घुस लानानै हमजादों। हमजानाय कनस्टेबलखौ निरन्तर फावे होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझार सहरनि साखाथि बावखुंग्रि हाजो सेरनि हरनागुरियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ EM आरो MCLA थाग्रा खुलि लुफुंनो बैसोमुथि फुजा होदों। बिटिसिनि EM MCLAफोरनि थाखाय थाग्रा क्वार्टार लुफुंनो थाखाय दिनै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खुन्थिया गायसनना होदों। क'क्राझार जिल्ला बावखुंग्रिनि हरनागुरियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि EM जेम बिथांमोननि थानायनि थाखाय क्वार्टार लुफुंनो थाखाय खुन्थिया गायसनना होदों। बिथाङा बुंदों बे लुफुंनाय खामानिया 9 बोसोरनि गेजेराव आबुं महर मोनगोन। बेयाव थानानै EM MCLA बिथांमोना रायजो राजाफोरखौ लोगो हमनो हागोन आरो अफिसियेल खामानिफोरखौ मावनो हागोन। लोगोसे हरनागुरियावनो क'क्राझार इउनिभार्सिटि जानो थांगासिनो। बावखुंग्रिखौ नेशनेल लेभेलनि पुलिस प्लेस खालामनो थांगासिनो आरो गुबुन गुबुन जौगालु खामानिफोर मावगोन। क'क्राझारनिफ्राय बावखुंग्रि फारसे थांनाय लामाखौ फुवारनायनि थाखाय खामानि मावदों। क'क्राझारनि खोला फारसे गुबुनारि हाबसननायखौ होबथानायनि थांखिजों क'क्राझार सोहोरखौ खोला फारसे अरहोनो थाखायबो नाजानाय जादों होनना फोरमायदों। गसाइगाव सदरजोराव दिनै गोदानै गंसे स्टाइल बाजार मुंनि शपिं मल बेखेवनाय जायो। 28 नं गसाइगाव बियाबनि MLA जिरन बसुमतारी बिथांनि आखाइजोंनो बेखेवनाय जायो गोदानै लुजानाय स्टाइल बाजार शपिं मलखौ। बेखेवनायनि गिबि सानावनो दिनै गोबां रोजा रोजा शपिं खालामग्रा सुबुंनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। MLA जिरन बसुमतारी बिथाङा गसाइगाव सोहोराव गोदानै शपिं मलखौ बेखेवनायखौ गोजोननाय फोरमायदों। मध्य प्रदेशनि रेवा SP नवनीत पासिननि फोरमायथिनाय बायदिब्ला रेवा जिल्लायाव ट्रेनिं लानाय समाव गंसे मन्दिराव हेलिकप्टारनि सौग्रावनायजों सासे पाइलटनि जिउ खहा जादों आरो गुबुन सासे जखम जादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनांथाव रादाब, थरसे अलंबार बर' फिसाया रुंसारि जाबाय। बर'नि गिबि आलायारन सावथुननि गेजेरजों बर' सावथुन मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय अनसायजानाय गागि फावखुंगुर टेकेन्द्रजित नार्जारी एबा जालाखौ मुंजों मिथिजानाय बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जानायाव बर' हारिया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। रुंसारि नखराव दुखुनि बाहागो लाहैदों बर'नि MCLA MLA EM आरो गोबां गेदेमा सानसुमा लोगोसे रायजो राजाफ्रा बाहागो लाहैना बिबार बावहैना गेदेमा बिथांखौ जोबथा बिदाय होयो।